दा बै समाव प्रमद बन्धु बिथांनो भट होग्राफ्रा दिनै पस्ट थाहैबायब्रा रायजो राजाफोर नङा होमबा दिनै बिथांमोना बिखाया गावदों खुगाया गेवा होननाया दा बेफोरबायदि जादों दिनै खना खनला रायखोमादों मा घन्टा प्रमद बर'नि सरखारलै मा घन्टा UPPLनि सरखारलै होननानै दिनै गोबां रायदों रायजो राजा हाग्रामा इज बेक होननानैथ' आं नुवाखै टाइगार इज बेक होननानै आं नुबाय थादों दा टाइगार इज बेक मिन्स मा बुजिदों दा जाय बिथांमोननि आइटिनि टिम जेनाखि टाइगार इज बेक होनना बुङो बेथ' हाग्रामा बिथांखौ इनसाल्ट खालामनायसो जादों मोनसे खोथाया जाहैबाय बेनो क्लियार कि मोसाजोंथ' मानसिफ्रा थादेरखाथारा मोसा नुबानो जों खारोसो दाथ' मोसा नुबानो खारोबा बयबो रायजोफ्राथ' खारजोबनांगौसो मोसानिफ्राय दा बेखौनो बिवेयर अफ टाइगार थारमाने गिनांगौ जोङो बेखौथ' बेलेग जायगायावसो बेंथेनानै दोननांगौ डेन्जार फाग्लालै लोगोफोर नङा होमब्ला फाग्ला बे UPPL दोलोआव मा रोखोम मेन्टेलिटिनि मानसिफ्रा थायो मा रोखोम दैदेनगिरिफ्रा थायो नङा होमबा टाइगार इज बेक होननायखौनो बिथांमोना बुजिबावा मा होननांगौ जाखो बिथांमोनखौलाय नङा होमबा टाइगार इज बेक माने मोसाया बेक जाबोगासिनो आरो माने बिथांमोना माने मोसाया फैगासिनो दं जाहैदों जोंनिबा बिदि नङालै बुन्दुमोन टाइगार माने बोलोगोरा गोहोगोराखौ होनो स्ट्रं जाय बिथांनाव दम दं बै बोलोगोरा बिथांखौ जोङो टाइगारजों रुजुयो आरो जायनि खाथियाव माने बै जानला मोनला मानसिफ्रा साफिनो हाया जायखौ नादबनो गादबनो आरो माबा माबि खालामनो माने साहस हाया बैफोरबायदि गोहो गोराखौ माने टाइगार होनो टाइगार दम गोनां दा सिन्था खालामदो रायजो राजाफोर नङा होमब्ला दा बैफोरबायदि दैदेनगिरिफ्रा बे जोंनि BTCआव एबा बे BTCखौ सालायनांगौबा बे BTCनि कन्डिसना माबायदि जागोन नङा होमबा बे BTCनि हालोदा माबायदि जागोन रायजो राजाफोर नङा होमबा बेखौ सिन्था खालामदोब्रा दिनै जायनि थाखाय बिथांमोना बे 5 बोसोर सरखार सालायनायावनो जोंनि BTCआ एकदम थल्ल' थिंग्रिं होरलां होथां गावजों गाव लेथेर फेथेर जेरैथिंजायनिफ्रायबो नासयजानाय गादब जानाय गुबुनफोरजों पावारफ्रा सेनानै लांजानाय दा बैफोरखौ मा दम होननांगौ जाखो नङा होमब्ला दा दिनै दम थानांगौ हाग्रामा महिलारि सार बायदि दम थानांगौ रायजोफोर आरो UPPLनि बुन्दुमोन दिनै 17 बोसोर मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया सरखार सालायदोंमोन दा बै समाव सोरबाया जोंनि बर' हारिखौ नासयनो एबा बर' हारिनि फारसे गाज्रि नोजोरजों नायनो सोरबाबा हादोंमोन दा रायजोफोर हादोंमोन दा दिनै नोंथांमोननि सरखार UPPLनि सरखार दिनैहाय नोंथांमोना नैबे खनसे सरखार जागासेयावनो दिनैहाय मा अबस्था जादों जोंनि BTCनि गासैबो मोनफ्रोमबो पावारफ्रा दिनै लांजाजोबनानै आरो दिनै जोंनि बर' लेंगुवेजखौबो दिनै जोङो खोमानो लानो गोनां जाबाय होननानै जोङो बुंनो हायो दाख्लैनि जेबायदि निउसखौ जोङो नायोब्ला दा दिनै नोंथांमोन बायदिया दम गैया मालायनि आथिं सिङाव थानानै फाग्ला सरखार सालायनो हायो रायजोफोर मालायनि आथिं सिङाव थानानै सरखार सालायनो हायो बबे देशआव नुफेरखो नङा होमब्ला दम नांगौ मोनसे हारिखौ हारि बायदि फोथांनानै लाखिनोबा हारिखौ हारि बायदि मोनसे गोहोगोरा खालामनोबा बै हारिनि दैदेनगिरिया दम थानांगौ गोहोगोरा बोलोगोरा जानांगौ दिनै नोंथांमोनाव मा दम दं दिनै नोंथांमोना मालायनि सिङाव थायो मालायनि थोननाय बायदि मालायनि बुंनाय बायदिसो नोंथांमोना खामानि मावो अब्ला बे BTCखौ नोंथांमोना बोरै लाखिनो हानो लाजियाखिसै नोंथांमोना दिनै नोंथांमोना जानला मोनला खुनु ओंथि गैया मा गैया माबा मोसा हामबा मोसा जायोनो बिसिना नङा होमबा रायजो दा गोरलै गथ'फ्राव उन्दै गथ'फोरखौसो बिमा बिफाया गिहोनो थाखाय हनै सियाल फैदों माबा फैदों होनलाबायो नङा होमब्ला दा बैफोरखौबो बिथांमोना दिनैनि दिनाव माने थर्सो सानगोन रायजोफोर नङा होमबा जिहेतु बिथांमोनाव माने सासे गोरलै गथ'नि गियानजोंसो रुजुजायो दिनैनि दिनाव खिन्थु नैबे दानि जुगनि गथ'फ्रा बिदि नंबावला थगायनाया माबायदि बेखौ बुजिगौ एडभान्स जाबाय नङा होमब्ला दिनै बिथांमोना सासे UPPL दोलोनि इन्टेलेक्सुवेल बा दैदेनगिरि जानानै बैफोर नंबां जाबां बाथ्राफोरखौ मारै बुंनो हायो नङा होमबा दा जिखुनु हक लोगोफोर
दा दिनैनि दिनाव बिथांमोनखौ रायबा रायजायो रायाबा थाजायो आरो लाबबो गैया बिथांमोना बुजिया आरो बुजिनायबो नङा। दिनै नैबे जोंनि बिटिसिनि अबस्था नङा होमब्ला दिनै बिथांमोना बबेबा मोनसे पावार गोमालांबाबो बिथांमोना फरखा गावो बेदर जायो मोसायो खिन्थु खहायादि सोरनि जादों अब्लाबो बिथांमोना खहा जाबाबो मोसागोन रायजोफोर ओरैबायदि अबस्था माने दिनै बिटिसियाव गोबां दिनै एफा गाबोन एफा सामफ्रामबो दिनै बिटिसिया खहायानो जाबोगासिनो दं अब्लाबो बिथांमोना दल दामो मोसायो जाखुयो लोंखुयो माने बिदिजोंनो बिथांमोना जोब्बाय दिनैहाय नङा होमब्ला दा डेभेलपनि खामानिखौथ' बारहो बिथांमोना खुगायावल' मावो नङा होमबा ओरैबायदि मावबाय ओरैबायदि मावबाय ओरैबायदि मावबाय एकदम सेस जोबलांबाय। दा दिनै गोबां खामानिखौ मावगासिनो दं दिनै बेयावबो दिनै बिथांमोना जोबलांबाय सरकारानो बायलायलांबाय। ना एबार बै खनसेयाव सरकार जाबासो बिथांमोना बै रादाय होनायफोरखौ मावफुंसै रायजोफोर दा दिनैनि दिनाव बिदिसो जाहैबाय एबार खनसे सरकार फैयोब्लासो माने बै आगोलनि रादायफोरखौ मावफुंदो प्रमद बन्दुमोन आरो बे इउपिपिनि साफ्रोमबो दैदेनगिरि इन्टेलेक्सुवेल नोंथांमोन डेन्जार फाग्ला मानसि थायोलै बे दोलोआव नङा होमबा दा बिथांमोना राजाखौलाय जाबायमोन थगायला थगायलि खनसे नङा होमबा रायजो राजाफोरखौ थगायनानै सारा बे जोंनि बिटिसिनि आइ आफाफोरखौ थगायनानै दिनै बिथांमोना खनसे राजा जादोंमोन नङा होमब्ला दा एकदम फैयै फाइनालाव मा जाखो माने बिथांमोना खुनु पावारानो गैया खुनु गोहोआनो गैया सोरखौबासो बिराद गिलाबायो दा बेफोरबायदियालाय बोरै सरकार सालायनो हानो नङा होमबा रायजो राजाफोर आसल खोथाया बेसो नङा होमब्ला दिनै मोनसे न'खरनि गार्जेना जुदि गोहो गोरा जायाबा नङा होमबा सोरजोंबा बिथाङा नासयजागोन मालाबा माबा मोनसे खालामजागोन थिग बिदिनो आरो मा नङा होमबा रायजो राजाफोर दा दिनै बेखौनो बिथांमोना मा होनो टाइगार इज बेक होननायखौनो माने हाग्रामा महिलारि सारा आरोबाव फिन माने बिटिसिआव सरकार जानो फैगासिनो दं होननायखौनो दिनै बिथांमोना मा होनो अबेबा मोसाजोंसो रुजुलाबायो मोसानि खाथियाव थानो नाङा बेखौ आलदायावसो जोबनानै दोननांगौ होनलाबायो फाग्ला बेफोरखौ गोरलै गथ' होनाबा माथो होनगोन नङा होमबा रायजो राजाफोर दिनै प्रमद बर' बिथां एबा प्रमद बन्दु बिथांनि सरकार दैदेननाय नङा होमब्ला बे सरकार दैदेननाया मानि थाखाय दिनै होरलां होथां जादों बेखौबो बुजिनानै नायदोब्रा बन्दुमोन दिनै नोंथांमोनाव जुदि गोहो गोरा नोंथांमोना जुदि पावार दंमोनब्ला सोरबा हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो नैबे बिटिसिनि पावारफोरखौ आवलायनोबो हायामोन जेबो खालामनो हायामोन दिनै नोंथांमोन बायदिया साना हौवा बुजिया सोमजिया सरकार सालायलाबायबाय गिदिर मानसिफोरनाव इन्टेलेक्सुवेल बिथांमोनाव सोङालासिनो गाव गावनो रोंखाजोबगौ दुनियाखौनो मिन्थिखाजोबगौ होननानै दिनै फाइनालि मा जाफैखोलै प्रमद बन्दु मा सरकार सालायनाय जाखो बे नङा होमब्ला दा बिराद लासिंसिं आरो मा रायजो राजाफोर दिनै सोरबा जोंनि आसामनि CM बिथाङा जुदि जोंनि प्रमद बन्दुखौ बुङोब्ला बे बिटिसि गेटआव बिराद गिदिर नोंथांखौ अन्थाइनि मुसुखा बानायनानै दोननाय जासिगोन आरो बे बिटिसिनि नामखौबो प्रमद बन्दुखौनो दोननाय जासिगोन खिन्थु नैबे बिटिसिनि पावारफोरखौ आंनो हरजोबनांसिगोन होनब्लाबो दिनै प्रमद बन्दु बिथाङा गनायगोन जिहेतु दिनै बिथांनाव मानि मा लुबैयो बिथाङा नामखौल' लुबैयो आरो मा आरो बिनि सायाव गादि आरो थाखा फैसा आरो जेबो नाङा रायजो राजाफोरनि खुनु जेबो बिजिरनो रोङा बिथाङा दा ओरैबायदि जगयन नङा आरो दा मा होनबावनो दुखु नाङो नङा होमब्ला दिनै हाग्रामा महिलारि सारा गोबां पावार लानानै गोबां गोहो गोरा जानानै दिनै 17 बोसोर सरकार सालायदों बै समावथ' जोंनि बर' रायजो राजाफ्रा खुनु जेंनायाव गोग्लैयाखैमोन ना दा माथो बुंबावनो रायजो राजाफोर सैथो बाथ्रा बुंबा बिथांमोनाथ' लाजियो आरो बिराद दुखु मोनो आरो ओरैबायदि अबस्था दा बिथांमोनाथ' गावसोरखौ बिराद डेभेलपखौनो मावबाय थायो होनो नङा होमब्ला खिन्थु रायजो राजाफ्रासो नुबाय माबायदि बे इउपिपिएल सरकारा आरो गोदोनि बिपिएफ सरकारा माबायदि बेखौ नुबाय आरो रायजो राजाफ्रा माने एबार फैगोन समासो खिन्थासिगोन रायजो राजाफ्रा सोरखौ मोजां मोनो नङा होमबा दा समखौ नेनानै थादो दा मानाव गिदिर महिलारि सारा बुङो प्रमद बन्दुआ न'खौ गोलावैसो बारो बिथाङा गुसुङै बारनो रोङा दा बेफोरबायदिनो बिथांमोना जेखौ हाया जेखौ मावनो हाया
जे जिनिसा जाथावा बैफोरबायदिखौसो प्रमद बन्धु बिथाङा रायजो राजाफोरनो सिमांखौ नुहोयो नङा होमबा रायजो राजाफोर दा फाग्ला न'खौ गुसुङै बारबा माने एसे फोथाय जायो नङा होमब्ला फाग्ला बे न'आ बेसेबां गोलाव फाग्ला बे न'खौ बबे दुनियाव गोलावै बारनो हाफेरखो नङा होमब्ला दा दिनै बैफोरबायदिनि बिराद गिदिर सिमांखौ होदोंमोन आरो रायजो राजाफोरनो दा रायजो राजाफ्राबो गोजावदोंमोन जाम्बा जाम्था सोरबा मेट्रिक पास सोरबा मा होनो क्लास 9 10 नाबो माने फौजि बायदिसिना गरे साख्रि मोनगोन माबा मोनगोन होननायखाय बिराद मदद खालामदोंमोन नङा होमब्ला दा बिदिनो बिथांमोना गोबां थगायबोबाय रायजो राजाफोरखौ नङा होमब्ला दिनै फाइनालि रायजो राजाफ्रा UPPL सरखारनिफ्राय मा फिननाय मोनखो बेखौबो बुजिबाय रायजो राजाफ्रा नङा होमबा दा दिनै गासैबो फिननायानो जाहैबाय रसगल्ला जेव नङा होमबा बै प्रमद बन्धु बिथांखौ सापर्ट खालामग्रा आइ आफा रायजो राजा बिथांमोना दाना बै रसगल्लाखौनो जानानै थाबानो जाबाय जोबनायाव नङा होमबा बिथांमोनाथ' सरखाराबो जोबबाय आरो दिनै मानो नांगौ BTC नङा होमब्ला बिथांमोननोथ' नांला पावाराबोथ' जोबलांजोब्बाय नङा होमब्ला माथो नांगौ बे रसगल्लाखौनो जानानै थादो बिथांमोननि सापर्टारफ्रा दा आन्दलनबोथ' खालामनो हाला जेब्लानाखि सान्ति सुक्तिखौ बिथांमोना बै समाव लाबोदोंमोन बे समावथ' आन्दलन खालामलानानै सहि होबोखाबाय बिथांमोना आरो बिदियाव बोरै आन्दलन खालामबावनो रायजोफोर दा जेरैबो बेजालाव खोख्लैजोब्बाय आरो जोंनि हारिखौ नङा होमब्ला दा बिनिखायनो दिनैनि दिनाव फैगोन समफ्राव रायजो राजाफ्रा मानाव गिदिर महिलारि सारखौनो नांफिनगौ बे थाबासो जोंनि BTCआबो थागोन आरो रायजो राजाफ्राबो माने आलो गोजोनै माने थाइसे थाइनैबाबो खामायनो हागोन माने मोजाङै संसार जानो हागोन होननानै दिनै हाग्रामा महिलारि सारखौनो दिनै अनसायफिनबाय दा बै समाव प्रमद बन्धु बिथांनो भट होग्राफ्रा दिनै फस्थायबायब्रा रायजो राजाफोर नङा होमबा दिनै बिथांमोना बिखाया गावदों खुगाया गेवा होननाया दा बेफोरबायदि जादों दिनै खना खनला रायखोमादों मा घन्टा प्रमद बर'नि सरखारलै मा घन्टा UPPLनि सरखारलै होननानै दिनै गोबां रायदों रायजो राजा आं मालाबा रायनायखौ माने भिडिअ लाबोनो सानो ओमफ्राय माबाफोर एक्सन लागोनदां बिसोरखौ साननानै आं बिथांमोनखौ लाबोनाय जाया दा जिखुनु हक फैगोन समाव UPPL सरकारा माने जोब्बाय आरो दा फाइनालाव दहाय जाय बिथांमोना बुजियाखैमोन टाइगार इज बेक होननाया दा बेनो जाहैबाय फैगोन समाव हाग्रामा महिलारि सारा फिन आरोबाव BTCनि सरकार जासिगोन आरो राजा जासिगोन आरो पावारफुलै माने बे BTCखौ खुंगोन होननाय जादोंमोन दा दिनै बेयावनो दोनथ'बाय।